आंनि साफ्रोम आंगो लोगोफोरनिसिम बे सुंद' मेसेजनि गेजेरजों आंनि अननाय आरो हामलायनायखौ गिबियावनो बयनिसिमबो जासिग्रोहरनाय थाबाय। लोगोसे आसा खालामो नोंथांमोना साफ्रोमबो इसोरनि अननायाव मोजाङै मोजां दं होननानै। मेसेजखौ जागायनायनि सिगां आं बयनिसिमबो गुरैयै खावलायो, नोंथाङा जुदि आंनि बे चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। लोगोसे गोदान भिडिअ मोननो थाखाय नोंथाङा बेल आइकनखौबो क्लिक खालामबानो जाबाय, जाहाथे गोदान भिडिअनि नटिफिकेशनखौ नोंथाङा मोननो हायो। दिनैनि बिषया जोबोद गोनांथि बिषय। आसा खालामो बे बिषया बे भिडिअखौ नायग्रा साफ्रोमफोरनि थाखाय जिउआव थुलुंगानाय लाबोगोन होननानै। बेखायनो आं बेखौबो खावलायबावो जे नोंथांमोना बे मेसेजनिफ्राय जुदि जिउआव माबा मोनसे सोलोंनो हायोब्ला, थुलुंगानाय मोननो हायोब्ला नोंथांमोना मेसेजखौ गाव गावनि लोगोफोरनिसिमबो शेयार खालामबानो जाबाय आरो मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना कमेन्ट्स खालामबानो जाबाय। अब्ला दिनैनि बिषयानो जाहैबाय जों मानो गोग्गानो नाङा बा जों मानो दुगा जानो नाङा, बेनि बिषय आं नोंथांमोननो फंनैसो बाथ्रा फोरमायनो सानदों। जों मानो गोग्गानो नाङा बा जों मानो दुगा जानो नाङा। लोगोफोर, दिनै मानसिनि जिउआव बेफोरबायदि गोबां रोखोमनि गोग्गानाय बा दुगा जानाय बिषयफोर थानो हागौ, राइट? दिनै जोङो इसोरखौ मोनदोंब्लाबो, दिनै जों इसोरखौ फोथायदोंब्लाबो, जों दिनै इसोरखौ खुलुमदोंब्लाबो जोंनि जिउआव गोबां रोखोमनि गोग्गानाय, गोबां रोखोमनि दुगा जानाय बिषयफोर थानो हागौ। आरो बै बिषयफोरखौ लानानै दिनै जोङो जानो हागौ इसोरखौ खुलुमगासिनो दङ, जानो हागौ जों इसोरखौ फोथायगासिनो दङ। नाथाय मिथिनो गोनां बाथ्राया बेसो लोगोफोर, जे दुगा जानाय बा गोग्गा जानायनि बिषय इसोरनि बायख'आ मा बुङो। अब्ला बे समाव आं नोंथांमोननो दुगा जानाय बा गोग्गानायनि बिषय इसोरनि बायख'निफ्राय आं नोंथांमोननो क्लियारै फोरमायनो सानदों। गिबियावनो आं नोंथांमोननि ध्यानखौ बाइबेलनि बोसोन बिजाबनि 6 बालाबनि 16 सिरियाव इसोरनि बायख'आ बुंदों जे जों मानो दुगा जानो नाङा बा जों मानो गोग्गानो नाङा। बेवहाय बुंदों मा? बोसोन बिजाब 6 बालाबनि 16 सिरियाव क्लियारलि बुंदों, बेवहाय बे 7 बिषयफोरखौ फोरबुआ सैनो हाया होननानै बुंदों। मा मा बे 7 बिषया? दुग्गा, अके, दुग्गा, सोलायनाय, दाय गैयै मानसिफोरखौ नासयनाय आरो हामि खायदा खालामनायफोर, इनाय मावनाय, नंखाय साखि गसंनाय, गोसो फुदुंनानै गावनि लोगोफोरखौ सैहोनाय। बेवहाय लोगोफोर गिबियावनो इसोरनि बायख'आ बुंदों जे दुगा जानायखौ इसोरा सैनो हाया होननानै बुंदों। माने दुगा जानायखौ इसोरा मुगैयो होननानै बुंदों। माने दुगा जानायखौ इसोरा माब्लाबाबो हामजाया। बेवहाय मा बुंदों? मा? जे 7 बिषयफोरखौ इसोरा मा होनदों? सैनो हाया, माने मुगैयो होननानै बुंदों। बेखायनो लोगोफोर जोङो मा जानाङा? जोङो दुगा जानाङा होननानै इसोरनि बायख'आ बेवहाय जोंखौ फोरमायदों। आरो आं नोंथांमोननो इसोरनि बायख'निफ्राय आरोबाव फरायनानै एनकारेज खालामबावनो सानबावो जे इसोरनि बायख'आ दुगा जानायनि बिषय मा बुङो। अके, बोसोन बिजाबनि 16 बालाबनि 5 सिरियाव बुंदों मा? दुगा मानसिफोरखौ फोरबुआ मुगैयो होननानै बुंदों। अके, दुगा मानसिफोरखौ फोरबुआ माने इसोरा मुगैयो होननानै बुंदों। लोगोफोर, बेखायनो जों दिनै गावखौनो गाव बिजिरनांगौनि जोबोद गोनांथि। गावखौनो गाव जों साननानै नायनांगौनि गोनांथि। मा आंनि सिङाव, आंनि जिउआव, आंनि गोसोआव, आंनि देहायाव गोग्गानाय दं नामा? दुगा जानाय दं नामा? जुदि लोगोफोर जोंनि जिउआव जुदि गोग्गानाय दङब्ला, दुगा जानाय दङब्ला, इसोरनि बायख'आ बेवहाय बुंदों जे दुगा मानसिफोरखौ इसोरा मुगैयो होननानै बुंदों। बेखायनो लोगोफोर दिनै जों गावखौनो गाव बिजिरना नायनायनि जोबोद गोनांथि। आं नोंथांमोननो फोरमायबावनो सानो जे दुगा मानसिखौ इसोरा मा बुङो? दुगा मानसिखौ इसोरा मा टाइटेल होदों?
दुगा मानसिनो बा गोग्गाग्रा मानसिनो इसोरा मा टाइटेल होदों? जों दिनै गोबां मानसिफोरखौनो गुबुन गुबुन नाम खारिनानै बुङो, राइट, गाबज्रियो। जेरै आंनि मुङा दावहा, नाथाय आंनि गोबां लोगोफ्रा, आंनि गोबां सिना जाना लोगोफ्रा आंखौ दावहा होननानै गाबज्रियाब्लासिनो आंखौ गोबां रोखोमनि नाम लानानैबो गाबज्रियो। अके, खायसेफ्रा आंनि फेसखौ लानानै, खायसेफ्रा आंनि आखल आखुखौ लानानै, खायसेफ्रा आंनि सोलेरनि माबाखौ लानानै, मेजारमेन्टखौ नायनानै माने आंखौ गुबुन गुबुन नाम लानानै आंखौ गाबज्रियो, गुबुन गुबुन टाइटेल आंनो होदों। थिग बेफोरबायदिनो नोंथांमोनखौबो नोंथांमोननि लोगोफ्रा, नोंथांमोननि खाथि खालानि मानसिफ्रा नोंथांनि अरिजिनेल नामखौ लानानै गाबज्रियाब्लासिनो नोंथांखौबो गुबुन गुबुन मुं लानानै गाबज्रिनो हागौ, राइट। थिग बेफोरबायदिनो दुगा मानसिखौ इसोरा मा होननानै बुंदों, मा टाइटेल होदों, बेवहाय आं नोंथांमोननो क्लियारै फोरमायनो सानदों। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाब्लासिनो नोंथांमोना जोबजासिम नायब्लानो जाबाय। बेवहाय आं नोंथांमोननो फोरमायनो सानदों दुगा मानसिनि फारसे इसोरा मा बुंदों, माने दुगा मानसिनो इसोरा मा टाइटेल होदों। अके, लुकास बिजाबनि 12 बालाबनि 16 सिरिनिफ्राय जुदि जोङो 20 सिरिसिम जुदि जों फरायोब्ला बेवहाय जोङो मोनसे पेरेबल, मोनसे फायखायनाय बाथ्राखौ जिसु ख्रिस्टआ बेवहाय फोरमायदों। बे स्ट'रिखौ जों बयबो मिथिगौ, राइट। बेखायनो आं बेवहाय नोंथांमोननो मेन बाथ्राखौल' बेवहाय फोरमायनो सानदों। बेवहाय सासे मानसिनि बिसय फोरमायदों, सासे मानसिनि केरेक्टारनि बिसय बेवहाय फोरमायदों। आं नोंथांमोननो फरायनानै फोरमायनो सानो लुकासनि 12 बालाबनि 16 सिरिनिफ्राय 20 सिरिसिम। अके, बेवहाय बुंदों मा? आरो बियो बिसोरनो फंसे फिदिंनाय बाथ्राखौ खोथादों। सोरो? जिसु ख्रिस्टआ। सासे गोनां गेदेर मानसि हुआव बिमायनो आबाद जादोंमोन आरो बियो गोसोजों गोसो सानदों, आङो मा खालामनो, मानोना आंनि आबादखौ दोननो आंहा जायगा गैया। आरो बियो सानखांदों, आङो आंनि बाख्रिफोरखौ सिफायनानै देरसिन बाख्रि लुगोन आरो आङो बेयाव आंनि आबाद मानि आरो आंनि बुथुमनाय मानिफोरखौ दोनगोन। आरो आङो आंनि प्राणखौ होनगोन, आंनि प्राण, द्लाम बोसोरफोरनि थाखाय नोंहा गोबां बुथुमनानै मोजां मुवाफोर दं, जिराय, जा, लों, रंजा। आन्थाय इसोरा बिखौ होनदों, ओ साननो रोङि मानसि, बे हरावनो नोंनि प्राणा नोंनिफ्राय बोफिनजागोन, अब्ला नों थाम-थिम खालामनाय मुवाफ्रा सोरनि जागोन? बेसे इन्टारेस्टिं स्ट'रि बेवहाय जिसु ख्रिस्टआ फायखायनाय बाथ्राजों फोरमायदों। अके, सासे धोनि मानसिया गावनि दंनाय मानि धोनखौ लानानै बियो गोग्गानानै बियो बुंदों मा? गावनि प्राणनि फारसे बियो गोग्गानानै बुंदों जे मा बुंदों बियो? आङो आंनि प्राणखौ होनगोन, आंनि प्राण, द्लाम बोसोरफोरनि थाखाय आंहा गोबां बुथुमनाय मोजां मुवाफोर दं, जिराय, जा, लों, रंजा। माने बियो गावनो गावनि बिसय, माने गाव जे खामायनानै मोननाय, गाव जे बुथुमनानै मोननाय बै मुवाफोरखौ लानानै बे धोनि मानसिया मा जादों? मा गोग्गादों, गावखौनो दुग्गादों। आरो बे धोनि मानसिखौ जिसु ख्रिस्टआ मा बुंदों? इसोरा मा टाइटेल होदों? साननो रोङि मानसि होननानै बुंदों, राइट। बेवहाय जुदि 20 सिरियाव जों फरायोब्ला बेवहाय मोननो हायो, आन्थाय इसोरा बिखौ होनदों, ओ साननो रोङि मानसि, ओ साननो रोङि मानसि, बे हरावनो नोंनि प्राणा नोंनिफ्राय लांफिनजागोन, अब्ला नों थाम-थिम खालामनाय मुवाफ्रा सोरनि जागोन? लोगोफोर, दुग्गा मानसिखौ बा गोग्गाग्रा मानसिखौ इसोरा साननो रोङि मानसि होननानै बुङो, बा साननो रोङि मानसि होननानै टाइटेल होदों इसोरा। बेखायनो लोगोफोर, दिनै जोङो गावनि जिबनाव बा गावनि जिबनखौ दिनै जोङो गोबां सिरियासै बिजिरनानै नायनांगौनि गोनांथि। मा आंनि सिङाव, आंनि जिउआव गोग्गानायथ' गैया, दुग्गानायथ' गैया? बेवहाय लोगोफोर, बियो गावनि दंनाय धोन सम्पतिखौ लानानै
अके गावनि खामायनाय गावनि मोननो हानाय धोन सम्पतिखौ लानानै बियो गोग्गादों अके दुग्गादों थिग बेफोरबायदिनो लोगोफोर जोंनि जिउआवबो गोबां बिसयफोर थानो हागौ जेखौ लानानै मानसिया गोग्गानो हागौ राइट जोंनि गेजेराव गोबां मानसियानो मोजां सुरै सल' खननो गोरों जानो हागौ बे मोजां सुरखौ लानानै मानसिया गोग्गानो हागौ बा सोरबा मोजां गिटार प्ले खालामनो गोरों जानो हागौ बा सोरबा मोजां कीबोर्ड ड्राम दामनो गोरों जानो हागौ आरो बेखौ लानानै मानसिया गोग्गानो हागौ जोंनि गेजेराव गोबाङा गियानि बुद्धिमान फैसा थाखा गोनां समायना गोनां गेदेर जानो हागौ आरो बैफोरखौ लानानै मानसिया जिउआव गोग्गानो हागौ नाथाय इसोरा मा बुंदों इसोरा लोगोफोर गोग्गा आरो दुग्गा मानसिनि फारसे इसोरा बुंदों साननो रोङि मानसि होननानै बेखायनो लोगोफोर दिनै जोंनि जिउआव दंनाय मानि गासैखौ लानानै जोङो माब्लाबाबो दुगा जानाङा माब्लाबाबो गोग्गानाङा लोगोफोर दिनै जों संसाराव नुनो मोननो हायो जायफ्रानो फैसा थाखा दङ बिसोरनो माने गोग्गायो आंहा ओरैबायदि दं आंहा ओरैबायदि दं बा जायबायदि मानसिया पावारफुल बैसोरबायदि मानसिफ्रा जायफ्रा आखाइ दङ बिसोरो माने गावखौनो गाव गोग्गायो आंनि उन सिगां मानसिफोर दं होननानै माबा मोनसे जायोब्ला आंखौ बासायग्रा आंखौ रैखा खालामग्रा आंखौ नायग्रा होननानै बिसोरो मा जायो गोग्गायो आरो गोबाङानो गावनि समायनाय महर मुस्रिखौ लानानै गोबाङानो गोग्गायो लोगोफोर नाथाय आं बुंबावो लोगोफोर जुदि बे हरावनो जुदि जोंनि प्राणा जुदि लांजायोब्ला अब्ला जोंनि समायनाय जोंनि फैसा थाखा जोंनि धोन सम्पतिया जोंनि समायनाया बहा उदायगोन सोरनि जागोन लोगोफोर बेखायनो दिनै जों साफ्रोमबोनि थाखाय इसोरा बे बाथ्राखौनो फोरमायनो सानदों मानसिया गावनि खामायनाय मोननो हानाय बा दंनाय मानिखौ लानानै माब्लाबाबो दुगा दा जाथों होननानै इसोरा बुंदों मानोना दुगा जानाय बा गोग्गा जानाय मानसिखौ इसोरा मुगैयो होननानै बुंदों दुगा जानाय आरो गोग्गा जानाय मानसिखौ इसोरा मा बुंदों साननो रोङि मानसि होननानै बुंदों नोंथांमोननो आं आरोबाव फोरमायनो सानो जे जोङो जिउआव मानो दुगा जानाङा लोगोफोर दुगा जानाय आरो गोग्गा जानाय माने गावनि नस्थ जानायखौ गावनि सिलिंखार जानायखौ बरायना लानाय होननानै जों बुंनो हायो आरो बुंबावनो सानदों आं दुगा जानाय माने गोग्गा जानाय माने गावनि सिलिंखार जानाय गावनि नस्थ जानाय बा गावनि खैफोदखौ बरायना लानाय ओके फर एग्जाम्पल आं नोंथांमोननो फोरमायनो सानो जों बयबो मिथिगौ लुसिफारनि स्टोरीखौ जों बयबो मिथिगौ लुसिफारा गावनि जे समायनाय गावनि जे बोर गावनि जे शक्ति बेखौ लानानै बियो इसोरनिख्रुइबो गोजौसिनाव बियो मा खालामनो सानदों सिंहासन खालामनो सानदोंमोन बा इसोरनिख्रुइबो देरसिन जौसिन जानो नाजादोंमोन बियो गावनि गोसोआव गोग्गादों गावनि गोसोआव दुगा जादों आरो बिनि उनाव मा जादों बियो गावनो गावनि नस्थ जानाय सिलिंखार जानायखौ बरायनानै लादों बे स्टोरीनि गेजेरजों लोगोफोर बा आं बुंगोन लुसिफारनि स्टोरीनि गेजेरजों जोङो बेखौनो सोलोंनो हायो जे दुगा जानाय माने गोग्गा जानाय माने जों गावनो गावनि सिलिंखारखौ बरायनाय जों गावनो गावनि दुखुखौ बरायनाय जों गावनो गावनि नस्थखौ बरायनानै लानाय बेखायनो इसोरा माब्लाबाबो हास्थाया लोगोफोर जे जोङो नस्थ जाथों होननानै सिलिंखार जाथों होननानै बेखायनो इसोरा जों साफ्रोमबोनि जिउआव बेखौनो हास्थायो जे जोंनि दंनाय मानि बा मोननो हानाय मानि खामायनाय मानिखौ लानानै जों माब्लाबाबो दुगा जानो नाङा जोंनि गेजेराव गोबाङानो बेलेग बेलेग रोखोमनि टेलेन्ट दङ ओके बे टेलेन्टखौ लानानै माब्लाबाबो जोङो दुगा जानो नाङा माब्लाबाबो जों दुगा जानो नाङा मानोना लोगोफोर दुगा मानसिखौ इसोरा मुगैयो जुदि जोङो दुगा जानानै जुदि जों जिउ खुङोब्ला इसोरजों जोङो माब्लाबाबो
अनजाजानाय नङा, माब्लाबाबो जोङो इसोरनिफ्राय जों ब्लेसिंखौ मोननो हानाय नङा। नाथाय जों जुदि दुगा जानायखौ नागारनानै, दुगा जायाब्लासिनो जुदि जोङो गुरै जायोब्ला थारैनो जोङो इसोरजों अनजागोन, इसोरनि आशीर्बादखौ मोननो हागोन। बेखायनो जोबनायाव आं बेखौनो बुंगोन लोगोफोर, जे फै जोङो गावखौनो गाव साननानै नायनि। जोङो इसोरखौ खुलुमदोंब्लाबो, इसोरखौ फोथायदोंब्लाबो, दिनै जों इसोरखौ मोननो हादोंब्लाबो, मा जोंनि जिउआव, जोंनि आखल आखुआव गोग्गानाय आरो दुगा आखल आखुआथ' गैया। जुदि दङब्ला लोगोफोर, जों बे समाव इसोरनाव खेमा बिनानै जोङो दुगा आरो गोग्गानाय आखल आखुखौ गारनो नाजानि। बे बोसोरनि गेजेरजों इसोरा साफ्रोमखौबो बोर होथोंसै।